tahun bagi klaya ko bopro nagada bo khlainai abo jeng tabo team rong ni thani ne kisa puya khana lainai division wise kisa ba ni president secretary division mayor তিনি যেহেতু মোটা দিন না তারপর আমরা কথা খাই দেব টিআরপিপিডিসি ডিভিশন টিআরপিপিডিসি কে আমরা সিনিয়র ডিভিশন কর্পোরেট সদর ডিভিশন Belekin hambai ini bisnes kai 14 तारिख नवेम्बर 2020 जोंनि सेकेंड सीएससी मीटिंग जोंनि बिसिङाव दिनै प्रेजेन्ट दङ जोंनि संगठननि जीएस बरमगोनां सन्दीप देबबर्मा जत बरमगोनां भाइस प्रेसिडेंट बरमगोनां जत एजीएस अर्गानाइजिंग जनरल मेम्बर फाइमानजाब फैनाय हाकसालते गानानि जत आनी जत डिविजननि प्रेसिडेंट सेक्रेटारि आलादा मेम्बर जे फैनाय नर्म जतनो तिनिनि फुंजरानि खागाहाम स्पेशली तिनि काली पूजा दीपावली आबन बाय नर्मानि तमलो नर्मानि खागाहाम याफारो गाय जों तिनियाव जागा जोंनि सेकेंड सीएससी जों दिनै नायलायनाय जोंनि संगठननि जे मेटार जों जोंनि एजेंडा जे दङ दिनैनि एजेंडा जों जतन साइमन दिनै जेहेतु काली पूजा दंबा डिसिलेन दिखायलायग्ला खूब शॉर्ट प्लेस दिनै मीटिंग बायरनान बगे जायतो लायनाय विशेष खायै जोंनि एजेंडा जों तीनटा माखासे दिनै कायसानकाय रिव्यू ऑन टूर प्रोग्राम कायसानकाय जोंनि अर्गानाइजेशननि जे समस्त खुदिनानि पेपार दंमोन लास्ट इनकाय मिसलेनियास आजागा नरमनि दंमो कोनो साजेशन दंखानकाय बा कोनो एजेंडाव आलोचना खालायनायनि जुदि कोनो डिविजन जुदि खासङै दंखानकाय मिसलेनियास आपनाव जों हिसाबै आलोचना खालायनायमोन ओंखाय आं बबिसि ब्लग रिग्ला जों एजेंडा वाइज जेफोर जे एजेंडानो आलोचना खायजागो आप्रुनो माने वो एजेंडानो सिमनो जों कम सालायनाय सुकुबै सालायनाय ऑथेंटिक कैसे डिसिजन जों थांलायनाय समय नष्ट खायाखारि जों एजेंडा वाइज आलोचना हाबलायनाय जो पहिला जोंनि जे एक नम्बर एजेंडा रिव्यू ऑन टूर प्रोग्राम ऑफ आवर ऑब्जर्वर टीम्स जों साइमानो जों जतन नुखाना जोंनि ऑब्जर्वर टीम्स रानजा ए टीम बी टीम Mereka Nogo Tripura ini semua orang boleh bermara, boleh bermara dia mana, boleh bermara, buat, orang yang jadi orang yang sering mohon jadi
President Sir Tripura Chini Sri Subol Reforma Satu Bina Sekian Senawai Lo. Bahagian of Hari Nalina Sri Sir Tripura Chini Vice President Nangkukmani Reforma Bina Sekian Senawai. Bahagian Sri Sir Tripura Chini Vice President Khorang. Mereka sensian lesuran, jadwal Khumulwngni, pada leaders, berada di Jawa, di Sibai, dari di bawah ini, hari Sukarno masuk. पुलियानो बेलेखना हमबाय दिनै 14 तारिख नभेम्बर 2020 इ सालाव जों दाबो वजागा आईएस कन्फरेन्स हल खुमलुंग वजागा जों सेकेंड सीएससी मीटिंग त्रिपुरा नेशनलिस्ट एमप्लॉय एसोसिएशन जों आखुलाय दङ दिनै एजेंडा राव बिसि बांथाया दिनै तो जेहेतु काली पूजा हायबो दिनै मान्थलि प्रत्येक मास जों जेहेतु अबायके मीटिंग खालाय दङबा दिनै डेट खालायका काली पूजा बागै जों दिनै आसो एजेंडा गोबां नारलिया दातिनि मीटिंग बपायनाय जोंनि एजेंडाव दिनै दङ रिव्यू ऑन टूर प्रोग्राम जत ऑब्जर्वर जों टीम बागजाक आबुनि रिव्यू जों दिनै खोनालायनाय आबुन परे सेकेंड एजेंडा दङ जोंनि अर्गानाइजेशनल मैटर जोंनि सांगठननि कत चिकन मिकन समस्त पेपर सेपार दङनि आबु दिनै जों सुखुबै सालायनाय ते खोनालायनाय ते डिसिजन हालायनाय आबुनो कारबो मिसलिनियास दंनाय आरो बाहायनो जोंनि जायगा दिनै डिविजननि बाहायनो फायजा प्रेसिडेंट सेक्रेटारि ते आलादा दुजन फायै टोटाली 5 मेंबर्स फायजा ओंखाय डिविजननि थेके बाहायनो जों वाइसो प्रयोजन आंखाय बंनि जों सिमे एजेंडा थ्रु खायरिया बरनि बबो खावखौ कक साजनाय दं ओंखाय जों बंनि थेके खनाव आबुन बागै मिसलिनियास जों आबुन दावै दिन आलोचना खालायनाय ओंखाय पुला जत नरक जारा मीडिया रक फायनाय नरमबान बेलेखनो खाखुपुर ते दीपावलिनि शुभेच्छा याफारो नरक गाहाम गोरों दंथु ओंखाय दिनै जत TNEA नि दाखुबुखु संग हायनो जों खागाहाम याफारो ओंखाय मूलत दिनै इ संगठन गाहाम पेतलांनाय बागैनो दिनै जत चाइतो दिनै दङ कतगुलि 4टा रक डिमांड दिनै जायगा दङ 14 पॉइंट्स 14टा पॉइंट्स दङ दिनै 4टा रक डिमांड आब्रं बिसिङाव दङ नम्बर 1 fill up the ST/SC vacant post tabuk je ST/SC vacant post जों तमनि अबरनो fill up खायदि आबुजिनि दाबि आबनो थि जों मुभमेंट खालायखानाय सेकेंड मो दङ adoption for Roman script for work and inclusion in 8th schedule Roman script नति 8th schedule जाते चिनि कक work adoption खायजाकथु आबो हानचिन कायसा दाबियो दङ आबनो कारि दङ ट्रिंग डिक्लेरेशन ट्रिंग हॉलिडे डिक्लेयर खायजानि to declare gov holiday to ट्रिंग 22 तारिख डिसेम्बर ट्रिंग जेहेतु जों जो त्रिपुरा सर आपनो मानिलाय दङ आबनो जाते हॉलिडे डिक्लेरेशन दुथु आबो चिनि गभर्नमेंट थानि दाबि दङ ओंखाय आबनो कारिबो दङ चिनि डीए जों माया चिनि कर्मचारी तो डीए माया को ताबु फानाव ओंखाय डीए रमनितिबो जों मुभमेंट खालायलायनाय ओंखाय चिनि ST/SC जे प्रमोशन माया कमनि प्रमोशन ऑफ ST/SC आबनो ति बाहायनो चिनि कक सालायजानाय दङ ओंखाय आबनो कारि विभिन्न कॉम्पिटिशन परीक्षा जे आचुकमानि आ जगह ST कैंडिडेट निबागै जे 45% बिनि जे मार्क खायजाक तमनि आबनो क्वालिफाइंग मार्क जे खायजाक तमनि आबनो ते किसा डिक्रीज खायै 40% तुबुदि आबो चिनि दाबि तमनाय ओंखाय आबनो कारिबो खुमलुंग जागाबो BEd बेसिक ट्रेनिंग कॉलेज तैरि खायजानाय नंथु आबो चिनि कमन दाबि ओंखाय आबनो कारै तेबो दङ चिनि इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट इन एजुकेशनल institution in CA area आबनो कारै दङ एस्टाब्लिशमेंट ऑफ रेस्ट हाउस कम रेस्ट हॉस्टेल माने चिनि फातारो तंनाय चराय रं बागै जेमन दिल्ली हाय शिलं हाय गुवाहाटी हाबाय जागारबो रेस्ट हाउस कम हॉस्टेल्स नामै रितु जाते चिनि बने सुबिधा मन बागै ओंखाय आबनो कारै दङ चिनि रुरल इंडस्ट्री और जे समस्त काचा माल मान तो चिनि बेम्बु फानंतु बा जस फानंतु आबनो तु जाते इंडस्ट्री डेवलप खायदे नंतु
abo chin sarkar thini dabi kai district headquarter of TNEA o jaga chung town committee khlaijangnai nungtung abo chin dabi tongmando obono ke headquarters ramani ADC nam kam to town committee bill already cabinet opor approve khlaika chung asa khai abo chung khub successful jetu chin dabi tongmon abo gabon karibo tongmon chini special privilege of two ST/SC candidate chini ST/SC candidate ongni bagai specially relaxation donani at least one time ekbar jorate relaxation doi o tet porikha ronan sikang B.Ed kringa phanoro doi jate I kok teacher ni akba assistant professor college ni abro recruitment khlaipuro jate ekbar jorate relaxation dojangnai nungthuk abro chini dabi to inkai abono kare jara sarboshikha khlai tongnai bong regular khlainani inkai Khumulwng headquarter o kaisa haino haite kaisa government degree college sudu headquarter to ungkha abon kare chini jompui mandai tila korbo ni akba mungya kami ni akba tula shikhor abo hai rural area o jate degree college khulogir rani tu chinsrai rogi bage ei somosto dabira chini future nahar mumkai প্রথমত তো जों चिनो दाबिनो तिनि जों मुभमेन्ट खायनाय टाइम टू टाइम जों अब मेमोरेन्डाम साबमिट आगे बखायगा टेम्पस काउन्सिलाव खायलायनाय अबनो तिनि जों साबमिट खायनाय आदार हेन हमखाय जों चिनि सोसाइटिनि बागै बहायनो जों वानसगो चिनि मोटो जेहेतु सेफ योर आइडेन्टिटी चिनि आइडेन्टिटिनो बाहायके सेफ खायमा आबोके अलिखित भाबे चिनि कतगुली वानसुजाक दङ आबो सोशल वेलफेयर नि मेटारो आजाव बाहायनो जों जततो मानसि जों इनभल्वमेन्ट दङै सामु खायनाय आबोनो चिनि नागार